everyone, नमस्ते। मेरी छुट्टी खत्म होगी, मैं चला जाऊंगा। Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। लोगोफोर नुदोंना आंना मामि फिसाया दिनै सुट्टियाव सफैबाय आरोना। दा आङो आंनि मामि फिसाजों एसे रायज्लायनोसै। मेंबाय मा सना? आयौ फिसाया फ्लाइटजों फैनाय ना ट्रेनजों फैनाय जिउ? फ्लाइटजों फैदों? अह' 1 month ना 2 month नोंना सुट्टिया? 2 months? बा ओमफ्राय ओंखाम उखैनाय मोनबाय मा? सना? नोंनि फेभरेट बेदरबो संनानै दोनखाबाय मामिया। ओमफ्राय मामिनो मा लाबोदों? दख'ना लाबोदों ना सुवेटार लाबोदों? मोननैखौबो लाबोदों। दख'नाबो लाबोदों, सुवेटारबो लाबोदों। ओमफ्राय नेक्स्ट दानिया बाबानो नों मा लाबोदों? बाबानि ड्रेस। आरो दादानि थाखाय मा लाबोदों? मा लाबोदों? वाटार कालारसो। कालारखौनो बिहरखोमादों नामा दादाया? अके। बोरो मामा नोंनि खानाया बेसे लावखो देलाय? वाव! बिउटिफुल आंनि मामिया। क्यूट एन्ड बिउटिफुल आंनि मामाया ना? होमबा नों दा ड्रेस चेन्ज खालामदो। ओके मामा? गो अंदर जाओ, ड्रेस चेंज करो। दा जोंना मामिनि सुट्टिया जोब्बाय। मामा नोंना बेगालाय? लाबोआखै मा? थ' बाबाया गारियाव थिखोबाय जानांगौ। बाय मामा, हेपि जार्नि। बाय आंखौ गालांबाय बियो। बाय। फैदो। जाबाय सना फैदो। नै आंना मामि फिसाया थांफिनसिगोन आरोना स्कुटिजों, स्करपिय'जों थांफिनसिगोन। क्योंकि बिनि सुट्टिया जोब्बाय। 2 monthsमोन ना मामा नोंना सुट्टिया? दे मोजाङै थां दे मामि दे, जिउ दे। बाय, हेपि जार्नि। बाय। अच्छा ठीक है। बाय। टेक केयर, हैप्पी जर्नी। ठीक है मामा। ओके बाय। नों बाय लाबाबो आं जोबोद हगार हरनो बादों मा सना? एथ' गुलि थानानै नों आंखौ गालांसै मा जिउ हो? होनब्लाबो मा आं नोंजों नों नेक्स्ट सुट्टियाव फैबाथाय थांफागोन दे मा दे? आंखौबो लांफादो दे आइ दे। लोगोफोर नै आंना मोदुफुल बिफाङा देरबोगासिनो दं आरोना, मोजाङैनो देरबोगासिनो दं। ओमफ्राय लोगोफोर माने बे भिडिअ'आवहाय मामि फिसानि थाखाय पार्सनेल जाना थाबाय। मानो होनब्ला बियो दाखालि रिल्स बानायनायाव फौजि ड्रेस गानना बानायनाय जादोंमोन नालाय, बेवहाय एसे भिडिअ बानायनाय जादोंमोन। मामि फिसाया हगारदो मा होननानै बुंनायखाय माने आंबो सानबायखि मेम'रि हिसाबै थाथोंसै। बेखायनो आङो बे भिडिअ'खौ शेयार खालामनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम थेंक इउसै। अब्ला भिडिअ'खौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनसिगोन।